सना गाज्रि मानो गाज्रि ना आं फैनायखाय गाज्रि औ नों फैनायखाय गाज्रि बा बिदिथार आरो होमबालाय आं थांफिनसै ओरैनो बुंदोंहाय जाम्बालाय फाल्तु खालामनायखौबो सिरियासलि लायो आरो सोरबा थेवब्लाबो बाब बेफोरबायदि बुंथारो आरो ओरैनोबा नोंखौ बेसेबा गोसोखांबाय थायो नंगौ नामा सना आंबो गोसोखाङो नोंथ' दा न'आव थांखाया आं खिन्थु साननै थागोन दे आयु नोंसो गोसोहाय खैदिन थायो आंथ' थाबा मोजांसो मोनगोन गावगायासो थाब थाब थाङो लाजिखांनाय मोनोलै बिनिखायनो बांद्राय थाया आङो खोब माखौबासो लाजियो मानसिफोरालाय मोनथिखागौना टिल्लुआ हारसिं बेनिखायनो जोंफोर थाफैदों होनना सानगोन आरोहाय थेवब्लाबो लाजियो ओमफ्राय आइना मा खबर मोजां ना औ मोजाङानो नोंसोरलाय माथो फनाव खबर लाखाबाय थायो थेवब्लाबो सोंबाय आरोहाय आंखौ गोसोखाङोना खाङानो आइया आं खिन्थु आइखौ गोसोखांबाय थायो दे खाङा थायो सोरबा ओंखाम जानाय टाइमावथ' सानफ्रोमबो नाम लाखायो नोंनि आरो बुंबावोसो आङो बिहामजोनि बायसि गोथाव गोथाव संनो रोङाहाय होनना बुंलायो इस्बा गावगायनासो बांद्राय गोथाव जायो माथो आंसो रोंसिना सेम जायोलै सेम आइनाबो गोथाव जायो नोंनियाबो गोथाव जायो ओमफ्राय आइया जेबो बुंमाराखैना आंखौ थानो होमारदोंना औलै औ थानो होदों आइयाबो टिल्लुनि थाखाय थानो होदों बोरैबा मोनोनो टिल्लुखौ हारसिंखाय बेनिखायनोथ' नोंखौ थानो होदों थेवब्लाबो आइनि जायगायाव गुबुनफोर जानाय मोनबा नोंखौ थानो होनाय नङामोन बेसेबा गाज्रि मोनगौमोन थाबाय थानायनि नाथाय आंनि आइया बेफोरबायदि नङा औ बिग्राय थारैनो नोंसाया जोबोद मोजांमार ओमफ्राय टिल्लुआलाय अबाव थांदों गैया बेयो सकआव ओंखारलांबाय फैबाथाय लोगोखौनो मोननो नागिरालै बेखौबो औ बिदिनो अबावबा थांबाय थायो ओइ मा खालामदों ए लुदुनि बाजैसो माथो आयौ माला फैखो दिनैसो फैदों आङो बारा गोबाव जायाखै फैनायाबो 1 घन्टासोल' जाबाय मालाय ओमफ्राय आदाया गैया बियो आंखौ दोननानै थांबाय सम गैयानो आं नोंसानावबो लिंदोंमोन थ' बिसानाव थांनो होननानै नाथाय फैयासै बे आदाया साला जोंहानाव फैनोनो नागिरा मालाबा फैगोननो दे दा समबो गैथारानो बेनिखायनो थांबाय बियो आथुरनो ओमफ्राय बिग्रायालाय मालाथो फैनाय आंबो दिनैसो फैदों नै दानि बावैसो दे हामदों दे ओमफ्राय मा खबरफोरा माबायसि मोजां ना औ मोजां दे आब' मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय नोंहालाय बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो दे ओमफ्राय मोस्रो मा गैया बिना बिखुनजोआ फैनोनो होनो नागिरा आंना खिन्थु आइ बिखुनजोआ बेसेबा मोजांथारहाय फैनो होनबानो फैनो होयो आरो खैदिनसो थानांगौ होनबाथाय नोंनि गोसो बिहामजो खैदिन थायो होननानै बुंखायो बा मालाय आंना बिखुनजोआ बेफोरबायदि नङाहाय नोंसा आनैया आंखौ थाब थांनो होदों साननैल' थानो होदों मिथिगौ ना ए आनैया आरो ओंखाम संनोबो हायाना आरो आदायाबो संनो नागिरा नोंसा आदाया बादुलाथार बाप्रे बाप हिनजावफोरनि खामानि मोनसे मावनो नागिरा आदाया बेफोरबायदिनो ओमफ्राय बायजोआवनो रायज्लायबाय थानोसै न'आव लांदो आब'खौ आब' जाला नोङो बाजैसो जायोना बावलायलांदोंमोन थौ न' सिङाव है आब'सो बुंफ्लांबाय थायो बाजैखौनो आगोलनिफ्रायनो आब' होननानै बुंबाय थायो बुंफ्लांखागोन थौ न' सिङाव बाजै थांलायला खोमा आयु मानो हाबा जानायनिफ्राय दिनैसो फैदों नोङो जोंहानियाव थौ साहा लोङिनि साहा लोंनायाबो बारा गोबाव जायाखैहाय थौ होमबालाय फुदुंनोबालाय लोंहैथारनोसै आंबो लोंनि थौ न' सिङाव गरम खोमा गरम नङा दे बे बायजोआवसो गरम मोनदों आंखौ थौ होमबालाय खेबगां आंजों दानिया मोजाङैनो रायज्लायला फार्स्ट टाइमावथ' बेसेबा खुसिमोन बियो आं प्रेगनेन्ट होननायाव बेसेबा खुसि जादोंमोन बियो नाथाय सोरबा मा एरना होखो माबा सानना लाखो दानिया गावगायनि गथ'खौनो गावगायनि होननानै सानना लाला गथ'खौ जोनोम जाबाबो अननायानो नङा खोना बियो मा जागोन दे अनाबा सानैनो माथा गरम जाना लांबाय आङो माने बेफोरबायदि साननांगौ बियो गथ'खौ अननायानो थांमानाय नङा बियो माने आंखौ एसेबो फोथाया माने आंखौ एथ'ग्राबो गाज्रि सानो बियो आइया जोंथि बाजै नोङो बे दुब्लियावसो दंफैयो हा बेखौनो बेसेबा नागिरबाय दङमोन आङो आइया ओंखाम जानो लिंबाय ओंखाम मोनबायानो औ आंबो दिनै संनाय जायासै खर'खौ बोरैबा मोननायखाय दे जेबो नङा नोंलाय माथो संखाबाय थाखायो आइया ओरैनो थानो मोजां मोनालै बाजै
लोगोफोर मैया लाइन गैयिनि थाखाय भिडिअखौ हगारनो हायासै दे आङो। माने जोंनिथिंजाय लाइनानो गैयामोन मैया हरावसो फैदों। अखा फैदोंमोन नालाय बेनिखायनो लाइन गैयामोन जोंनिथिंजाय। ओमफ्राय लोगोफोर दे लाइक होलायदो बयबो। ओमफ्राय जाय जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइबबो खालामना लादो। गायदे औ मायो गायदे नोङो जोंनि गथ'खौ अनगोन ना अना? आया मा सोंनाय जाखो बेलाय मा जोंनि गथ'खौ अनगोन ना अना? हा गाव गावनि बिदानि फिसाला बा फिसाजोखौनो अना थायो आरो सोरबा। जेनेबा मा साननानै सोंखो दे नों आंनियाव बेफोरबायदि हा? आंलाय माला जोनोम जागोन दा गथ'आ होननासो सानबाय दङो। नों आरो बेफोरबायदि सोंबावबाय आरो दै जायाफ्रा मानो। सरि गायदे बेफोरबायदि सोंनायनि थाखाय। नाथाय आंबो सोंनो गोसो गैयामोन। दालाय मानो सोंखो दे? नोंसा आदाया मानोबा आंखौ सैया सैया खालामबाय दङलै। आं प्रेगनेन्टबाबो आंखौ अननायानो थाङा। आरो मा मिथिगौ ना नोंसा आदाया आंखौ सन्देह खालामबाय थायो। सन्देह? हा मा सन्देह खालामो दाबोलाय? नों रावनोबो खिन्थानाङा दे आइनोबो खिन्थानाङा। माबालै गायदे नोंसा आदाया गाव गावनि गथ'खौनो गाव गावनि गथ' होनना सानना लाया। मा? हा होनबालाय सोरनिथो गथ' होनना सानो बिलाय? फाग्लाया आङो बै समाव न'आव थांना थाहैदोंमोन ना। ओमफ्राय नोंसा आदाया सानो आरो आङो न'आव थांना थाहैनायाव सोरजोंबा लाइन मारिहैनानै प्रेगनेन्ट जादों होननानै। आया सोरबा मानसिनि गोसोआ एसेबां गेसाव थायो आरो बिदाबाबो रागा जोंफ्लांना लाङोलै आङो। आं जोबोद दुखुलै गायदे। आंखौ मानो एसेबां गाज्रि साननांगौ? गाव गावनि गथ'खौनो बियो माबा गुबुननिसो सानना लाबाय थायो। आंखौ दा बियो सैलायानो एसेबो। आरो गथ'नि फारसेबो इसेबो अननायानो गैला। फार्स्ट टाइमावलाय अनसोयोमोन उदैखौबो बिलिरबाय थायोमोन। नाथाय दा गैला आंखौ अननायानो थांला उदैखौबो बिलिरला। मा जाबावनो बेजोंबो दै? आं रावजोंबो लाइन मारियाखैलै गायदे। आं न'आव थांना थाहैनायाव आं रावजोंबो रायज्लायाखैमोनबो। बेरायनो थाङोमोनबाबो आं लोगो सिख्लाफोरजोंसो थाङोमोन न'नि मानसिफोरजोंसो थाङोमोन आइमोनजों। डाइरेक्ट बेफोरबायदि गाज्रि सानो सोरबा। नङालै सोरबाफोर एरना होदों खोमा नङाबाथ' आंखौ अनोमोन ना बियो। सोरथ' पापिया एरना होदों? औ आदायाथ' बेसेबा खुसिमोन। औलै बेनिखायनोथ' आं नोंखौबो सोंदों नोङो आंनि गथ'खौ अनगोन ना? आरे मानो अना जानो बै फाग्लाया बेफोरबायदि सानबाथाय जोंबो सानगोन नामा? औलै गायदे रावनोबो खिन्थानाङा दे नोंसानोबो खिन्थाथ'नाङा। लागिबा उनाव खिन्थागोन। मानसिफोरा आरो आंखौसो गाज्रि साननोबो हानाय। जों आइया सानालै आइया साना। थेवब्लाबो खिन्थाथ'नाङा दे। दे जागोन दे मा जाबावनो बे गेबगां आदाजोंबो दै। थौ ओंखामखौ जायग्रोनोथ'। साला गाव गावनि गथ'खौनो नाजायो गथ' होनना सानना लाबाय दं आरो बियो फाग्लासो। थारैनो राहुल आंखौ मोजां मोनमारो दानिया। नङाबाथ' आगोलो बै हिनजावनि थाखायसो फाग्लिमोन। नाथाय आंनि आइ बिखुनजोआसो आंखौ मानो एथ'ग्राब गाज्रि मोनखो दे जेबो मोनथिया हौवानो। बै गब्दा पाप्पिनि थाखायनो नङाबाथ' आइया आंखौ बेसेबा मोजां मोनोमोन। बेसेबा अनखायोमोन आंखौ। थेवब्लाबो आइयाबो आंखौ एसेबाबो फोथायनांगौमोन ना। आंलाय गावनि हौवानि फंबायखौनो मानो मोजां मोनलाबायनो दे? ओरैबायदि गाज्रिथार बे गब्दाया। बिनि खाफालाव जायबा हिनजाव दङ ना बे हिनजावा ओरैबायदि फस्थायनांगोन देनाङो। माने बियो हाबा जाखांनायनि उनावबो बिनि गाज्रि आखला थाबाय थागोन बिनियाव। फुरा लाइन मारिहैबाय थागोन बियो गुबुननि हिनजावफोरजों बा सिख्लाफोरजों। थेवब्लाबो दि राहुलआ आंखौ फोथायदों आं बेखौनो जोबोद मोजां मोनो। बेखौनो जोबोद सान्थि मोनो आङो। आइयाबो जुदि आंखौ एसे फोथायनाय मोनबा डाइरेक्टलि आंखौसो मानो गाज्रि सानना लानांगौ देनाय? गाव गावनि फिसाला एसेबां गाज्रि। थेवब्लाबो आइ बिखुनजो नोङो आंखौ गाज्रि सानबाबो जेबो नंला। नोङो आंखौ सैयाबाबो जेबो नंला। मानोना राहुल दं आंजों। राहुल हौवायासो मेन। गुबुनफोरा जियानो साना मानो गाज्रियानो सान बा मोजाङानो सान जेबो लोब्बा गैया। खिन्थु गाव गावनि हौवाया जुदि थिगैनो थायोना जेबो प्रब्लेम गैया जेबो टेनसन गैया। एसे असान्थि देनाय आइया आंखौ बेफोरबायदि सानदों। थेवब्लाबो राहुल दंना राहुलआ फोथायदों आंखौ। बेनिखायनो आं दा जोबोद खुसि। थारैनो राहुलआ आंखौ ओरैबायदि अनो दानिया आं माने जोबोद खुसि। ओइ सना मायबाफोर लाबोनांगौ नामा? आङो सकाव थांनि र'। औ लाबोनोबालाय आंखौबो दिनै बेदर जानो लुबैसोदों।
बेदरखौनो लाबोदो दे फुवासे लाबोबाबो जागोन सानैल'सो। ओमफ्राय नोंबा मा बेदर जानो लुबैदों? लकेल दाउखौनो लाबोदो। दे जागोन दे लाबोगोन सना। औ ओमफ्राय आंनि थाखाय मम' लाबोदो, मम' जानो लुबैसोदों। इस मम' जासुलिया जागोन दे लाबोगोन। थांसै होमबा आं। दे थां, थाब फै दे खिन्थु। नोङो सकाव थांबाथाय बेसेबा गोबाव थाखायो, आं आरो गिनाय मोनो। इस माखौबा गिनांगौ दे। आंना लोगोफोर लोगो मोनबानो गोबाव जायोलै लेक्सार मारिनायावनो। बांद्राय लेक्सार मारिबाय थानाङा मिथिबाय, आं गिनाय मोनो। गावैया फनबो रिसिभ खालामनो नागिरा लोगोफोरजों थाबाथाय। खालामा जागोन मायाबा मालाबा साइलेन्ट खालामना दोनफ्लाङोना अब्लासो रिसिभ खालामनाय जाया। दे थां, थाब फै दे खिन्थु। दे जागोन सना। थांसै आं। दे थां। माने आङो आसरित मोनो, राहुला दि आंखौ इसेबां अनगोन साननायानो थायाखैमोन आं। सानसे समाव आंनि नामखौनो खोनासंनो बायोमोन, नाथाय दा आंखौ सना रुफा होननासो गाबज्रिखायो। आइ लाभ इउ राहुल। आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो। बेफोरबायदिनो अनज्लायना थाबाय थागोन जोंफोर सानैबो। नोंबो आंखौ अनबाय थादे बेफोरबायदिनो सना। न'आव ओरैबायदि थांनो लुबैबाय दङना आं थांसै खोमालै गाबोन। आब'खौ लोगो मोनैया, थिलुखौ लोगो मोनैया बेसेबा गोबाव जाबाय। आं गाबोन थांमारसिगोनलै। बेसेबा नायनो लुबैदों आं बिसोरखौ। आंनिया ना दा गोसोआ न'थिंजायसो, बेयाव नङा। माने ओरैबायदि थांनो लुबैखादों बुंनोनो नाङा। ओइ। औ मा? ओइ नेरसोन, आं गाबोन न'आव थांगोन दे। आब'बो फैना दङ। आं बेसेबा नायनो लुबैदों आब'मोनखौ। नोंनिया न'आव थांनाया बारा गोबाव जायाखै माथो, थांलायनोसै आरो। आयौ माबायदि बुंथारो। आं बिसोरखौ नायनो लुबैसोदोंलै, थांगोन दे गाबोनो। थांबानो जाबाय। दोनै दे जोंफोरखौ। दे जागोन दे। आंनिया गोसोआ दा न'थिंजायसो नेरसोन, मिथिगौना। आंनि आब'मोनजों ओरैबायदि रायज्लायनो लुबैदों। इसिबा मबाइलाव रायज्लायबाय थाखायो माथो। है मबाइलना बेलेगहाय, मा मोगथाङाव बेलेग। मोगथाङाव रायज्लायनाय लोगो मोननाया बेलेग, मिथिगौना। नंगौ नंनाया, दे थांबानो जाबाय आरो। थांनो होबाय र' नेरसोना। गाबोन थांलायनोसै न'आव। इहु गाबोन बिबारि आब'मोनखौ लोगो मोनगोन, न'आव थांनो मोनगोन। इहु। दे बिहामजो, ओंखामफोरा संदो। ओंखाम संनो टाइम जाबाय माथो। संनोसै र' आयै, संनोसै। माबा आयै, जोंहा बिबारि आब' फैदोंसो आरो गुमैबो फैदोंनो। फैलायबाय? आयै, माने थिलुआ हारसिं जायोना, बेनिखायनो आब'आ गेजेर गेजेर फैयो। ओमफ्राय आयै, आंबो गाबोन थांनो नागिरदों र' न'आव। मा? न'आव थांनो जालायबायानो नोंहा? औ थांनि र' आयै, आब'मोनबो फैदोंना। बिसोरखौ बेसेबा गोसोखांदों आं, नायनो लुबैसोदों। आरो न'आव थांनाया गोबाव जाबायानो माथो आयै। बाप्रे बाप, दाखालिल'सो थांना फैबाय नोङो। मा ओंखारबाय थायोहाय न'आवलाय? खनले थांबाय थायो। सोरबा सोरबिथ' बुंलायलाङो आंखौ, मा नोंसानि बिहामजोआलाय न'आवनो थांबाय थायो होननानै। आं मा लाजिनाय मोना नामा? नोंहा मा ओंखारबाय थायो न'आव? आरे थांना, बोसोरसेयाव खेबनै खेबथाम थांनाया बेलेग। नोंहालाय माथो मास मोनसेयावनो खेबनै खेबथाम थांनो नागिरो। नों दा हाबा जाबाय, मिथिबाय? हाबा जाखांनायनि उनाव आरो नोंनि न'आ बेयावसो, बैयाव नङा। न'आवलाय सोरथो थांनो लुबैया, जोंबो थांनो लुबैयो। थेवब्लाबो खनले थांबाय थागोन नामा बार? मानसिफ्रा मा सानगोन बिदिबालाय? मानसिफोरनि साननायखौ नायबाय थाबालाय माथो आं न'आवनो थांनो मोननाय नङा आयै। आंहा न'आव फंबाय दङ, बिब' फैदों, बिगुमै फैदों। आं मा थांनो मोना नामा? गुबुना जियानो साना मानो, बा गुबुना जियानो बुङा मानो, आं बेफोरखौ बांद्राय खाथिर खालामालै आयै। आरो एसेबां दिन जाबाय आं आब'मोनखौ लोगोखौनो मोनाखै। लुबैयोना न'आव थांनो। जेखिजाया आं गाबोन थांगोन आयै न'आव। बेफोरबायदि खनले थांबाय थानाङा दे न'आव, आं लाजिनाय मोनो। दे जागोन दे, नोङो गाबोन न'आव थां। नाथाय एबारनिफ्राय नोङो बोसोरसेयाव खेबनैल' थांनो मोनगोन दे, खेबनै। बेफोरबायदि थांबाय थायो नामा? नोंहा न'आव मा ओंखारबाय थायो दे? मा ओंखारलायनांगौ दे आयै? गावगायनि न'आव ना जेबो ओंखारलायनाङा, जेबो लाब मोनलायनाङा। थांनो मोनबानो जायो, न'आ जेब्लाबो न'खा। आरो आं खैदिन थाङो खैदिन थाङा बेलाय आंनिसो गोसो। बोसोरसेयावदि खननैल' थांनो मोनगोन, बेलाय मा बाथ्रा जाखो दे? आं बोसोरसेयाव खेबनैल' थांनो हाया, मानो होनबा आंहा बिफङा ओजों हारसिं। आरो आङो न'आव थांनो गोसो जाबानो थांगोन। आंखौ न'आव थांनो रावबो बाधा होनाङा, आं रावनिबो खोथा लाया।
नुदों माबायसि बिहामजोफोरा बाप्रे बाप खुगालै मा खर' ओंखारबाय थायो न'आव थांनो आरो बिफंआ हारसिंबानोखि बिगुमै बिब' फैबानोखि थांनांगौ जाबाय बेलाय मा बाथ्रा आरो बिफंखौ हारसिं होनानै थांबाय थायो बिफंआ मा हारसिंबा थैगोन नामा थैगोन न'आवनो थांनो ओंखारबाय थायो लाजिलायलाङो आंहासो मा मोनखांबाय थायो खालि न'आव थाङि थै थाहैथारबानोथ' जायोना मानोथ' बेयाव फैयो थाहैथारबानो जायो मालाबा बुंगार गारगोनसो र' आङो नोंनि बिफंनि न'आवनो थांना थाहैदो बेयाव फैनांला होननानै बुंगार गारगोन आं मालाबा बांद्राय रागाखौ लाख'नो हायाबा बुंगोन आं